Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। थ' नोंथांमोन दाख्लैबावै आं मोनसे र'स्ट भिडिअ बानायदोंमोन ना, बे भिडिअखौ नुवाखैबा नोंसोर आंनि चेनेलाव थांना नायहैबानो जाबाय। थ' दिनैबो नोंथांमोननिसिम आं मोनसे र'स्ट भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायबानो जाबाय, नायनो इन्टारेस्ट गैयाबा नायाबानो जाबाय। थ' नोंथांमोन भिडिअखौ देरि खालामालासिनो स्टार्ट खालामसै नामा? गामसाजों जोख्लोबग्रा आदाया गावनि फ्रेन्ड लिस्टआव थानाय आदै मादैमोननिफ्राय फिसाजोसो बिबाय माथो। थ' आदै मादैमोन नोंसोर मिथिना मिथियाखै, नुदों नुवाखै? थ' बिदिबा खिन्थाना होनि आं आदै मादैमोन। आंनि फ्रेन्ड लिस्टआव फिसाजो गोनां आदै मादैमोन दङब्ला आंनो हरदो फिसाजोफ्रा अननानै आंहा सिंगेल। फाग्ला नों बायदि मानसिनाव आदै मादैमोनालाय बोरै फ्रेन्ड लिस्टआव थानोब्रा? नों बायदि मानसिनाव फ्रेन्ड लिस्टआव थाग्रा मानसिफ्रा माबायदि जागोन मिथिगौ? जिरागोन जागोन जाम्बा। मजा आया। सिंगेलथारसै आंबो हाबा लासिगौमोन। थानायाथ' थाखागोन आंनि फ्रेन्ड लिस्टआव। फिसाजो गोनां आदै मादैमोन अननानै हरबानो जाबाय आंनि फिसाजोखौ, नोंसिनि फिसाजोखौ आदै मादैमोन। गैयालै, नोंनि फ्रेन्ड लिस्टआव आदै मादैमोन गैया। नोंनि हिन्जाव नांथारगौना? र' आं नागिरना होनि, नाय नोंनि बेबायदिसो मिलायो नाय। नों आंनि बिबारखौ नाजावाबा आं आंनि बयफ्रेन्डनो होनोसै। उइ आदा बिबार होदों, बिबार नाजावदो नङाबा बेबायदि समायना मोननाय नंला नोंनि। जोंनाथ' आदाया तुरुलाब मोनखाबाय। थ' आदा बेबायदि आदै मादैमोननाव फिसाजो नागिरबाय थानांलालै नोङो, मिथिबाय? दे आं खिन्थानाया बेखौनो थाब नायनानै हाबा लादो नोङो। ये बड़ी अच्छी बात कही आप। लोंना हो आसोल बरिया आसोल लोंनानै हो आरोबाव मजा जाखादों मजा। माथो हिट जाखादों बा हिट जाखादों बा हिट दुखु दाजाबाथाय दुखु दाजा हौवा बैथालानि थाखाय जाबाय। बिदिबा लोगोफोर जोंनि आब'नि मोसानायखौ ससे नायनोसै। सोर आब' नोंसोरथ' मिथिया, नायदो आं देखायगासिनो। आब'नि मोसानायाबो जादों जानायालाय, जायाखै नङा। नाथाय जोंना आदानि तुरुलाबनि हिन्जावा नोगोद गाजा मोसायो। नायनो नायलाय नाय। ओइ आब' गोसो होनानै स्टेपफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय। गाजा मोसायोलै जोंना आदानि बाजैया, मजा जाखादों खेला मजा। आब' मोजां सोलोंना लाखाबायना, बिदिसो मोसानांगौब्रा आब'। बे आदानि बाजैनि बायदि मोसानांगौ दै गावहा इन्टारेस्टखा मोसायो। नेक्स्ट टाइम कन्टेक्ट लाबानो जाबाय बेखौ, जागोन ना आब'? दे थ' लोगोफोर आंनि रस्टिं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। थ' नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरदो। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर। दे बाय।